हेलौ लोगोफोर आं बारियावहा दंफैयो आरोना दायो रबर गायनाय बारियावहा बे जाबाय खख्लिं बिफां आरोना खख्लिं राबार बिफाङानो बेबो बै मोनसे ओरै आरोना बारि सिमनाया बे गुबुननि बारि बे हाग्रा गुदुआवहा दायो मेसेंनि बोथोर जासिगोन ना गोरान जासिगोन बे बारिफोरावहा बेफोराव अर सावोब्ला खामलांजोबगोन आरोना बेफोर रबर बिफांफ्रा बेखायनो आङो एसे डिसटेन्स एसे गोजान गोजानावहा हाग्राखौ दाननानै साफा खालामना होदों आरोना जाहाथे अरा ओरै फैनानै खामफैनो हायि बादि आरोना अरा नङाबाथ' अर खामबाथ' सेसना थांग'नाय बिफांफोरा बेखायनो दायो बेखौ ओरै दानलांगोन आरोना आङो जिं-जिंहाय ओरै दानना दोनगोन जाहाथे जेन अर सावना हरब्लाबो खामफैनो हायि बायदि आरोना गोबाव जाबाय खामानि मावैयाबो एसे ख्रिस्टमासनि आरो नै निउ इयार दंबावोसो गाबोन समफोर बेखायनो एसे बेदर जानाया गोलोमदैफोर गथों बाहेर जाथों जानायफोरनि गेसफ्रा आरोना बेनि खामानि मावनोसै एसे दिनै सान्दुं गोसाब्लाबो सान्दुंआथ' गोसाथारखा नै दा बुंखा गोसाखा एसे दानलांनोसै आरोना हाग्राफोरखौ नायलांबाय थादो लोगोफोर
लोगोफोर मेंबाय आरोना दसे रेस्ट लाबाय दानबोबाय ओरै जिंथिं जिंखौ ओरै दानबोबाय आरोना राबार गैया बेफोर माने बारिया एसे हाग्रा दुदोंसै आरोना स' हाग्रा दुब्लाबो दा साफा खालामनो हाथ'नाय नङा साफा खालामना होयोब्ला हाफोरा गोरान रानखावलायगोन दा बेखायनो दा साफा खालामथ'नो हानाय नङा आरोना जेब्लानोखि अखा एसे फैगोन ना अब्ला साफा खालामनांगौ होमबाना साबसिन जायो आरोना जे अखा एसे फैबाय साफा खालामना होबाय मोजां जासिगोन आरोना नङाब्ला दायो हाया रानखावगोन आरोना बेखायनो ओरै जिंखौ अर सावबा खामनायनि एसे साफा खालामबाय आरो हाग्राफोरखौ बोखारना होबावनांगोनसो बिलाइ गोरानफोरखौ ओरै दानफ्लांना होबाय आरोना नै फुल हासिबा हाजोआवसो मोनसोगारोना बारियावबो एसे दं आरो जोंहा न' सिबनायनि न'आव बाहायनायनि सोलियो आरोना बेबो औ लोगोफोर एसे बन गोरान लाना थांफानोसै बन गोरान गोदाव सोराव बोथोरा सफैदोंसै आरोना बार बारनाय हासि हुसि रानस्राव जानाय बोथोरा जादोंसै दायो मा खालामनो संसाराव फैदों जेथिया बोथोरजों समजों गोरोबनानै मावना जानांगोन ना मा बुङो लोगोफोर बेबादि आरोना सम बोथोरा मा बुंनो मा खालामनो नायसै लोगोफोर भिडिअखौ गोलाव खालामबाय थाला बानायबाय थाला आरोना लोगोफोर बे जाबाय आं खख्लिं बारिमु खख्लिं स' फिथाइयालाय थाइदोंमोन दङ फिथाइफोरालाय एसे बारा गैया आरोना खख्लिं बन एसे नागिरनानै न'थिं थांसै लोगोफोर भिडिअखौ बेसेबांनो दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर बाय